खासन फैदों मोनालायबाय दासिमबो कारेन्टआनो फैया आंहा बेटारिया चार्जआनो गैलायलांला आरो जिअ' टावाराबो नांबावाखै माबायदि न'आ फैखोहाय आं बालनि गराय फबजानाय न'सो मासथिनि बारा रागा जोङोब्ला नै दाउस्रि देलाया खारफिननोसैसो जाय न'खराव जिअ' टावार नाङा कारेन्टआबो थाबाय थाया बेबायदि न'आव थाया माहाजोन जाखो मा जाखो बिल्डिं न'आव थानो मोनखो मा जाखो टावारासो गोनांथि दा जिअ' टावार गैयाबालाय आंलाय लाब्रा कार्टुनखौलाय बोरै नायनांगौ जाखो नै थालाबो आं तार मास्टिनि बार्थमिसनि न'आव सोरबा दङ नामाहाय रावबो गैया बे समानो सम खारफिननोसै आं दरखार गैयाहाय बेबायदि हौवाजों रायजो जानो जायनि न'आ गराय फबजानाय जिअ' टावारानो थाया कारेन्टबो फैबाय थाया बेबायदि न'आव पाल्लावबो थाया आं बार्थमिस थपेराम नोंजों खारस'नो थांफ्रामनाया मोजाङानो जादों खारस'नो थांनानैसो मिथिबाय दा नोंसानि न'आव कारेन्ट फैबाय थाया जिअ' टावार नाङा होननानै बेनिखायनो फैफिनबाय आङो थ' माबा थांनि प्रग्रामाव जागोन दे आं नोंनो हाजमला जाहोगोन आयौ बावदोंसो दिनै बैसागु प्रग्राम ना है बाल्ला दुखु दाहाफोरखौ बैसागु प्रग्रामावनो हगारहैनोसै आङो आयौ बाला प्रग्रामा माथो गाजा गोमजाथारहाय जोंनि सानजारि नोगोरना मानगोनां सानजारि नोगोरनि रायजो राजा नोंथांमोन जोंहा हिन्जावसाफोरनि मोसानाय बादायलायनाया जोबथ'बाय दायो जों आखायाव लानोसै हिन्जावसाफोरनि खुगा मेथाइ खननाय सिख्लाफोरनि खुगा मेथाइ खननाय जाय बिथांमोना गोसो गुदुं बिथांमोना नैबे जौस्राङाव फैनानै गावबा गावनि मुंखौ थिसनफैनांगौ थाबैनो है बाल्ला आंबो बाहागो लागोन र' खनैथारनोसै आंबो गोसोनि दुखु दाहाखौ हेगारहैनोसै आयौ बहा थांखो बिसोरो जोंलारि फावगारि मोना बिसोरो बैथिं दखानाव थांदों हाबथां सोमसि आयौ दाउस्रि देलाय नोंथ' खारस'नोसो थांदोंमोन बोरै फैफिनखो हे टावारानो नाङा जिअ'आ बेनिफ्राय कारेन्टआबो थानोनो नागिरा थांलाय फैलाय मुसुगुर फुलायलायसो कारेन्टआनो आयौ बिदि होननानै फैनो हालायदों नों जानो माब्रै जाखो हमनोनो हायासै आं देहाय बारा हमला खालामनाङा आंनि बेगखौ नायथ' जेने टयलेटाव थांनानैसो दखनाखौ गानदों आं मेथाइ खननो होननानै मेथाइ खननो नाम लगायबाय आङो आयौ मा मेथाइ खनगोन नोंलाय मा मेथाइ खनगोन बियो जानोथ' खारस'नो थांफ्रामनाय मानसिबावसो जे जायो जाबाय थाथोंहाय उनाव मिटिं जोब्बा प्रग्राम जोब्बाथाय दोखो बेनि खानायखौ बुखुजोबगोन आं दा जों मेथाइ खननाय हाबाफारिखौ आखायाव लानोसै जोंहा गोबां मुं फैदों बे मुंफोरनि सेथि फारियावनो दङ थरायना दाउस्रि देलाय दाउस्रि देलाय बे दाउस्रि देलायासो मा जालायखोब्रा बेहालाय है नाजोबदां दाउस्रि देलाय मेथाइ खननो नागिरबायलै मा जाबावगोनलै जेबो नङा दे मा जाबावगोन आं मिन्थिलालै होद लिंहरनोसै आं दानिया जौस्राङाव फैनांगौ थरायना दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय बिथाङा थाबैनो जौस्राङाव गाखोफैनांगौ नै दानिया जौस्राङाव दङ थरायना दाउस्रि देलाय बापावै मानि थरायनालै बेथ' मुस्रिमासो जाबायलै दाउस्रि देलाया मानि थरायना दाउस्रि देलायब्रा बेथ' आंनाव खारस'नो थांफ्रामनाय हिसाबै थांफ्रामनाय नङाना एबा मानो फैगोन आंथ' बेखौ मिन्थिला साला दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय मा खालामफैखोब्ला नोंलाय बेवहायलाय आइ थपिराम नोंस्रा मा जालायदों आं जेबो मिन्थिया नोंसोर खारस'नलायदों ना आरो खारस'नाय मानसिफ्रा बिदि थांलाय फैलाय जागासिनो ना नोंसोरखौ मिटिं बुंनानै दोखो दामगोन आरो आंखौ किडनेप खालामनायालाय बिनि साजाखौबो एखेलगे होगोन नै आंनि खिथुआव अर नांखादों प्लिज आंखौ आरोबाव बिदि दाबुं नोंनि खिथुआव अर नांदोंना नोंनि खुगा गन्थं गासिबावबो अर सोजोबगोन आं ओइ जाबाय दे हनै दाउस्रि देलाया मेथाइ खननो नागिरबाय आच्छा नोंनाबोथ' रिंगु दामसा गैया नङा होमबा थरायना दाउस्रि देलाय गैयाथ' आरो अन्नानै रायजोफोरानो हेफाजाब होलायदो जागोन आयु बाला माबायदि हौवानाव खारस'ननांगौ आंलाय माबायदि हौवानाव खारस'नफ्लांखो टावारबो नाङा कारेन्टबो थाया जिअ' टावाराथ' नोंसिनबावा आयु बाला माबायदि नखराव खारस'नफ्लांखो माबायदि गराय फबजानाय न'आव खारस'नफ्लांखो आयु बाला टावारा नाङाबोला बिल्डिं गिदिर थाखो
उन्दुग्रा खथायाव जिय' टावार नाङा बालाय आंलाय बोरै रायजो जानांगौ जाखो दारमासिनि माबायदि हौवानाव खारसननांगौ आंलाय खारसनफ्लांखो टावारबो नाङा कारेन्टबो थाया बिदिब्ला आंलाय बोरैथो इउटुब वाट्सएप नायनांगौ जाखो बिनिखायनो आं खारसननो थांनाया फैफिनबाय आयु बाला माबायदि हौवानाव खारसननांगौ आंलाय माबायदि हौवानाव खारसनफ्लांखो टावारबो नाङा कारेन्टबो थाया जिअ' टावाराथ' नांसिनबावा आयु बाला माबायदि हौवानाव खारसननांगौ आंलाय खारसनफ्लांखो औहाय नोंहालाय मानोथो जिअ' टावार गैयि न'आवलाय खारसनहैनांगौ जाखोनो ओहाय बाला ये जिअ' टावार गैयैखायसो फैफिनबाय आरो बियो दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलाया हा जिअ' टावारालाय नांखायाना जोंहानाव आं भडाफन सिम दिहुननानै होगोन ना आच्छा दाउस्रि देलाय नोंथांनिसिम जोबोद जोबोद साबायखर थाबाय नोंथांनि दुखुखौ फोरमायनायनि थाखाय गोजोन्थों आच्छा नोंनो जिअ' टावारा इसेबां मानो गोनांथि मानो गोनांथि नङा जानो हायो जेरै ओंखाम जानायाव दैनि गोनांथि ओमफ्राय गयजों लोगोसे फाथैनि गोनांथि बिदिनो आंनि जिउआवबो जिअ' टावारनि जोबोद गोनांथि जायनि न'खराव जिअ' टावारानो नाङा आरो उन्दुनाय रुमाव जिअ' टावारानो थायाबा कारेन्टफोरानो थांलाय फैलाय जाबाय थायोब्ला बिदि न'खरावलाय आंलाय बोरै रायजो जानांगौ जाखो आच्छा आच्छा बुजिबाय नोंथांनि समस्यायाबो गिदिरानो नोंथाङा थांनो हासिगौ दे र' फंनैसो बुंबावनो नै सिख्लाफोर जाय हौवाखौ गोसो थोयो बिसोरनाव सोंनानै लाखा नों जाय सिमखौ इउज खालामो बे सिमनि टावारा मोजाङै नाङोना नाङा होननानै स्पेसियेलि जिअ' टावारखौ दे खोन्थाहरनायनि थाखाय साबायखर दाउस्रि देलाय आंना बयफ्रेन्डा साला भडाफन सिमसो इउज खालामो जिअ' टावार नाङा होनबाय थायो बियो आंथ' थांखालासो न'आव आंनाबो बयफ्रेन्डा टाउनाव थाबासो नाङो बेना गामियाव थाबाथाय बिसोरना जिअ' नेटआ नाङानो थावो साबायखर थाबाय सिख्लाफोर आंनि खोथाखौ खोनानायनि थाखाय मा गोराव सोराव लैथोद होना हरदोलै आच्छा दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय सिख्लाफोरा नोंथांनि खोथाखौ खोनासंबाय खालि जिअ' टावारखौल' नायग्रोबा मा जानोब्रा दाउस्रि देलाय भडाफनबो दङ एयारटेलबो दङ बेफोरखौबो नायनांगोन ना जिअ' टावार बायदि मोजां टावार गैया ओइ दाउस्रि देलाय आं नोंनि थाखाय जिअ' टावार गायगोन आयु बाला बदथमिसा फैदो नोंनि थाखाय जिअ' टावार गायगोन आं फैदो सिगाङाव गायग्रोहाय बेनि उनाव बुं जाथो रमा राजा होना हरदोलै दाउस्रि देलायखौ आं हाला ओइ दाउस्रि देलाय थांदो आं थाङाहाय मा आं बेवहायनो थांगोन नङाबा थफिरामा आंखौ लानानै थांफिनगोन लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय नेक्स्ट भिडिअखौ जों थाबैनो लाबोगोन बे भिडिअआ सुंद' जानायनि गुबै जाहोनानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ एपिसोडखौ गोबाव सम नेबाय थानो हाया बेनिखायनो सुंद'यैबाबो लाबोनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनबाय आरो उननि पार्टखौबो जों बेबायदिनो मोजां खालामलांनो नाजागोन बेनिखायनो प्लिज लाइक शेयार साबस्क्राइब एन्ड कमेन्ट खालामनो दाबाव दे